जै UPPL नि जै UPPL नि जै प्रमद बर'नि जै जयन्त बसुमतारीनि जै। रेडि। नो नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजानिफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ हरग्रोदों जे जोङो बुंदों जे जौगानाया जोंनि थांखि, ओनसोलखौ जौगाहोनाय, ओनसोलखौ राङारि बिथिं, जोंनि जगाजग बेबस्था, सोलोंथाइ, फारफ्रोम दिगावनो जौगाहोनायनि जि मोनसे थांखि, जोंनि जि मोनसे सतबांसामोन, बे सतबांसाखौ जोङो दिनैहाय आसाम सरकारानो जा, जोंनि बिटिआर सरकारानो जा, बे मित्रजटनि सरकारा दिनैहाय सतबांसाखौ जोङो फुरा खालामनो जोङो जोबोद मोनसे थांखि लादों। आरो बेबायदियैनो दिनैहाय सान्थिफुरनिफ्राय सुबाइजारसिम जि मोनसे, सरि, थुक्राझारसिम जि मोनसे मुख्यमन्त्रि उन्नत पक्किपथ आसनिनि गेजेरजों दिनै जोङो नैबे लामाखौ दिनै बे निज्लागुरियाव जोङो बेखेवदों। जोङो साफ्रोमबो एमएलएफ्रा बा जों साफ्रोमबो एमएलएनो आसामनि मुख्यमन्त्रि बिथाङा 50 किल'मिटार बेबायदि लामा हमनो होदों। दा बेयाव गोजाम लामाखा, जायखौ जोङो एसे डेभेलप खालामनांगौ आरो गोदानथार लामा जेराव फाखा जायाखै बा सिसि ब्लक जायाखै, बेखौ जोङो गोदानै हमनांगौ। दा बेबायदिनो आंनि समस्थियावबो गासै 50 किल'मिटार लामा देग्लाय 22-23 बे फाइनान्सियेल इयाराव बेखौ हमनाय जादों। आरो बिनि गेजेरजों जोंनि हान्था मेलानि जिफोर राहा, बेखौ निस्सय मेजर जेंनाखौ जोङो फोजोबनायनि थांखि लादों। आरो आं आसा खालामो नैबे लामाया बिराद मोनसे इम्परटेन्ट मोनसे लामा। बियो जोंनि चिरां जिल्लानि हेड क्वार्टार काजलगावनिफ्राय लानानै सान्थिफुर, गेलेम्फु फैनो थाखाय जिफोर जोङो लामाया बायला जिला जानानै दंमोन, दा बेखौ हमनो मोननानै बा दिनैहाय बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि जे बिसायख'थि समाव रायजो राजाफोरनि खाथियाव जे जोंनि खोथा होनायमोन, बे खोथा होनायखौ जों दिनै फुरा खालामबाय। आरो बेबायदिनो दंबावो जोंहा थाइखाझरायाव दिनैहाय जों बेखेवबावगोन। मैया निसिमा समस्थियाव मोनथाम लामा जोंनि गार्जेन मिनिस्टार बिथां इउजि ब्रह्मनि नुजाथिनायाव बेखौ बेखेवनाय जादों। आरो मैया फुङावनो सामथाइबारि 13 चिरां समस्थिनि गेजेर सिङाव थानाय बेयाव मानगोनां चिफ बिथांनि जानानै आङो लामाखौ बेखेवदों। दा बेबायदिनो आरोबाव माखासेया जोंहा काजलगावबो दंबावो, बेनिफ्राय जोंहा निसिमा, सरि, सालाकाटि समस्थियावबो दङ। बे समस्थिनि फारफ्रोमबो खना खनला समानै जौगानाय, समान मोनथाय, बेखौ जोङो नाजाबाय थानाय जादों। मिजिं खालामदों मुख्यमन्त्रि बिथांनि जे सिमां, जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां बिथां प्रमद बर'नि सिमां आरो इउपिपिएल दोलोनि जेफोर मोनसे सतबांसा, बे सतबांसाखौ जोङो जेब्लाबो सुफुंनो थाखाय, रायजो राजानो जोङो उत्सर्गा खालामनो थाखाय, रायजो राजानो थाखाय बावनो थाखाय जोङो जेब्लाबो रेडि। उननि समाव खामानि मावनो थाखाय नोंथाङा रायजो राजाफोरनिफ्राय मा आशिर्बाद खावलायगोन? बे नोंथांमोननि गेजेरजों आङो बेखौ फोरमायनो लुबैदों जे आङो सिडली समस्थिनि सासे एमएलए हिसाबै जोंहा 50 किल'मिटार जों अलरेडि लामाखौ जों बेखेवबाय बा बेखेवगोन। बेनिफ्राय आरोबाव नोंथांमोननो आं फोरमायनो लुबैदों जे गुडविल माने आसनिनि गेजेरजों जोंहा चिरां जिल्लायाव आरोबाव 56था बेबायदि लामा दंबावो। दा बोसोरसेयावनो जोङो नाय, गुडविलनि गेजेरजों 56, एमएलएनि गेजेरजों जोङो 50 किल'मिटार, आरो बिनि अनगायैबो जोंहा एसअपिडिनि माखासे लामा दङ, बेनिफ्राय नोङो डाब्लिउपिटिनि माखासे लामाफोर दङ, आरआइडिएफनि लामा दङ। दा बेजों जोङो नायदों जे मुख्यमन्त्रिया मोनसे थांखि लादों, जोंनि गिबि मन्थ्रिया, जे फैगौ 2026नि गेजेरावनो जेराव जोंनि लामाफ्रा एखेबारे गाज्रि जानानै दं, गोदान माखासे लामा बानायनांगौ, बिनिफ्राय दंफां दालांखौ जा कनभार्ट खालामजोबनांगौ फाखायाव, बिनिबो माखासे हमखानाय जाबाय। खोब खम समनि गेजेराव जों बेखौबो बेखेवगोन। आरो बेबायदिनो ब्रिज गेप दङ, जेराव गोबां जायगायाव जोंहा ब्रिज गैया, बे ब्रिजखौबो दिनै बानायनो थाखाय नाजानाय जादों। सिदली समस्थियाव गुबैयै मोनथाम गेदेर गेदेर ब्रिज नांगौ जोंहा। बे जाहैबाय औगुरि आरो आमगुरि बारस'नाय, बेयो नांगोल दैनि गेजेराव माने बेयाव दङ, आरो आमगुरिनिफ्राय राङिजरा बारस'नाय माख्रा दैनि गेजेराव, बेनिफ्राय ओरैहाय बासुगावनिफ्राय कालिफुख्रि बारनाय, बे जाहैबाय साम्फा दैनि सायाव। बे मोनथाम मेजर दालां। आरो बे मेजर दालांखौ आङो एसेमब्लियाव कुइसन पुट आप खालामदोंमोन। आरो चिफ मिनिस्टार बिथांनिफ्राय मोनसे लिरनानै होदों जे बेखौ जोङो डिपिआर बानायनो थाखाय अर्डार होगोन आरो डिपिआरा जेब्लानो कमप्लिट जागोन, अब्लानो बे दालांनि सेंसननि खोथाखौ जोङो निस्सय सिन्था खालामगोन होननानै। दा काउन्सिलनिफ्राय अलरेडि बेखौ प्रसेस खालामनानै चिफ मिनिस्टारनो साबमिट खालामबाय। गार्जेन मिनिस्टार बिथांखौबो आं मैया खावलायदों बेखौ साबमिट खालामनानै। दा डिपिआरनि थाखाय प्रसेस जाबाय थादों बियो। आं मिजिं खालामदों देग्लाय 23 नङाबा 24नि मायथाइनि गेजेराव बे निस्सय जाफुंसारगोन आरो बेजों जोंनि गासैबो जिथु कानेक्टिभिटि, बे कानेक्टिभिटिया मोजां मोनसे थासारियाव फैगोन होनना आं मिजिं खालामो। गोलाव उत्तर रुनिखातानि माखासे गामि मोनथामसोनि रायजो राजाफोरा हानि लाइ लथर बा हानि लेखाफोर मोनैनि थाखाय बिराद खस्थ' भुगिनानै दंमोन। खिन्थु नै दा दसे समनि उनावनो जोंनि बिटिआर सरखारनिफ्राय, नोंथांमोननि बिटिआर सरखारनिफ्राय दा होनो थांगासिनो बिथांमोना। सारा बिनि गेजेरजों मा मिजिंथिगोन? जोंहा बिसायख'थिनि जोंनि जे मेनिफेस्ट', बे मेनिफेस्ट'आव माखासे गोनांथार हाबाफारिफोरनि सोमोन्दै, जोंनि थांखिनि सोमोन्दै जोङो रायजो राजानि खाथियाव फोरमायदोंमोन। बे जाहैबाय हान्था मेलायाबो मोनसे, बेनिफ्राय हा गैजायैफोरनो हा होनाय बा फरेस्ट जायफोर डुवेलार्सफोर, बिथांमोननो 2006 मायथाइनि आयेन बादियै, एक्ट बादियै हा राननानै होनाय, पाट्टा होनाय आरो बिदिनो सोलोंथाइयाव जौगाहोनाय। दा बेफोर खामानिनि गेजेराव लामानि दालांनियाथ' जाबायानो थादों। सोलोंथाइनि थाखाय जोंहा इउपिएससिनि आनजादनि थाखाय, इउपिएससि, एपिएससिनि थाखाय दिल्लीयाव 50 जन सुपार 50 फरायसाफोरखौ जों कचिंनि थाखाय हरगासिनो दं। इन्जिनियारिंनि थाखाय सुपार 50, मेडिकेलनि थाखाय सुपार 50, गरसेबो फैसा होनाङा जासे फ्रि अफ कस्ट बिटिआर सरकारनि बाख्रिनिफ्रायनो बाहायनानै जोंनि सुबुं धोनखौ जों बारायनो नाजादों। आरो दा दिनै दसे समनि उनावनो जोङो नैबे रुनिखाथायाव जायफ्रा फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजों हा मोननायनि थाखाय जग्य, बै सुबुंफोरनो जोङो दिनैहाय हा पाट्टा राननो थांगासिनो दं। आरो बेनो फोरमायदों जे जोङो सरकारा माने रायजोजों थानानै रायजोनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय, रायजोजों थाफानानै रायजोनि जेंना जेंगोनाखौ बुजिनो थाखाय जे मोनसे जोङो सिन्था खालामदों, बे सिन्थानिनो मोनसे मोगथां महर होननानै आं बुंनो लुबैदों। आरो रायजो राजाखौ आं खावलायदों जे जोंनि सरकारा थांनाय 15 बोसोराव सोरबाया मा मावनो हादों हायाखै बेजों खोथा गैया। थांनाय 15 बोसोराव प्रतिश्रुति बादियै सोरबा सरकारा मावनो हादों ना हायाखै खोथा गैया। नाथाय जोंनि सरकारा जोंनि जे समायखिरा, जोंनि जे सतबांसा, बे सतबांसाखौ जों रायजो राजाजों थाफानानै रायजो राजाफोरनि जौगानाय, रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय जों खामानि मावनो थांगासिनो दं। आरो बेनिखायनो हा फात्ताखौबो जों निस्सय होगोन। मालाय सोरबाया होनो हादों हायाखै खोथा गैया। जोंनि सरकारनि सायाव रायजो राजा फोथायनो हायो आरो रायजो राजाफ्रा बिस्वास लायोब्ला फैबाय थानाय समाव आरोबाव रायजो राजानि जौगानायनि थाखाय जों खामानि मावलांबाय थानो हागोन, बेखौ आं फोथायनाय दं।